बर' हारिनि स्टेटास गोबां गोजौआव फैबाय। हेल' रायजोफोर, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आं गोबावसै भिडिअ लाबोयैया, दिनैहाय गोबावजों खनसे फिन नोंथांमोननो मोखां दिन्थिनो होननानैहाय फैनाय जालायबाय। दा आङो सिगाङाव नोंथांमोननो देखायग्रोगोन सामब्रानि थिं न' लुनो बिराद मोजां, बेखौ आङो दिन्थिग्रोगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो खोथा सावरायगोन जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलनि हालोद। दानो बर' हारिनि स्टाटुसा ओरैबायदि गोजौआव थांबाय, ओरैबायदि गोजौआव थांबाय, बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय आङो दावराव जानायखौ नुगासिनो दङ। दा बेनि बागैनो आङो ससे खोथा बुंनो सानदों, बेसेबां गोजौआव थांमारखो बर' हारिनि स्टाटुसा आरो माबोरै मोनखो, नैबेखौहाय सावरायगोन। ओरैबायदि मोजां बे थिङा, माबा सामब्राथां माथां जोबोद गोबाव जोरगोनदां। दर्जन माबायदि लायोथाय दामा? कालार मोननै दङ। बेबायदि थिं लागायजोब्बाय दाब्बायावहाय नै। बरियालै, सामब्रा स्टिलसो, ग्रां ग्रांबो गाबनाय नङा। ओमफ्राय मा होनलाय, एसे गरम जागोन, थिं सिस्टेम जागोन गरमा। बेखौहाय न'आव होयोला ओरैबायदि मोजां ना, हामजादों आं। ओजों जोंनिहाय न'आव लुनोहाय दाम लागोनदां रोजा रोजा। नै सामब्रा सामब्रा होननांगौ जाखो ना मा जाखो? थिं गुबै नङा इयो। बे बैयावहाय लागायजोब्बाय, बे दाबा फिसा फिसा न' लुदों दा बैथिंहाय, बेयाव लागायजोब्बाय। दा देखायगोन आं एसे र'। मोजांथ' बे टिमा, नामखौसो मा होनोथाय। ओमफ्राय नैबे मुदायाव लागायग्रा, नै मुदानि इयो। बेलाय बिदि लागायजोब्बाय नै दाब्बायाव। थिङा थिं गुबै नङा दै इयो। नै ओरैबो गोजाखौ लागायजोब्बाय बेयावहाय। आं दा दिन्थिनाय थिङा बेनो। नै दंफैयो मोनसे, गोजाननिफ्राय देखायनि आङो। बे सायावनो गय बिगुर गोजा होजोब्बाय सिगां, गरम जायैनि माने सिङावहाय। नैबे जाहैबाय अखा सेरैनि, बेखौ मुदा मारियाखौ। बानायगासिनो दं ना सिङाव, खाथियाव दिन्थिनि आं। नै स्राङावहाय बेखौ लाफैबाय, गोसोमबो दं, गोजाबो दं। ए बेनो उल्था दोनदों। ओरैहाय सिङावहाय गय बिगुर, माने सिलिं बायदि जाहैबाय इयो न'आ। बे गय बिगुर थायोला माने गरम जाफैले, थिंनि गरमा बे प्रटेक्ट खालामसिगोन आरो। ओरैबो बेयाव मोनथाम मोनथाम दं इयाव। समायथ' बे थिङा जोरनायबो दां। ओमफ्राय बैयावबो लागायबा नै बेनो बै उनाव ने। ओमफ्राय नै बेबो बेनो, बे थिङानो। जोंनि हजों मोनगोन ना मोनाथाय बिदि थिंखौहाय? मोजांथ' न' लुनो। माने सिगाङावहाय ओरैबायदि खालामनांगौ बेखौहाय, नैबेबायदि बेखौ दा गय बिफांनि होदों दा बिसोरो, माने बेखौ थखथाजोंहाय दोजोबग्रोनांगौ सिलिं टाइप, ओमफ्राय थखथानि सायावसो होनांगौ आरोखि बे थिंखौहाय ना, ओरैबायदि मोजां जायो। बे बिसोरो गय बिगुर लागायबाय, बे सिलिं टाइप जाबाय। ओमफ्राय जोंनि हजोंहाय माने थखथा सिस्टेम लागायनांगौ, माने थखथाखौ सिगां दोग्रोदो दा न'आवहाय बे थखथाखौहाय, ओमफ्राय थखथानि सायावहाय बे थिंखौ दोदो ना, ओरैबायदि मोजां जायो। खोन्थाबाय आङो नोंथांमोननोहाय। जोंनि हजों मोनगोन ना मोना, मा नाम होनोथाय बे थिंखौहाय, सोंना लानांगोन र'। मोजांथ' बे थिङा, अन्थाइ बुख्रुबनाय गैया मा गैया, रोजा रोजानो गोरा गोरा, माबा गारि टायार सिस्टेम, माने सामब्राबो होनजोबजाया, माबो होनजोबजाया, मानो मा मिक्स थायो, सामब्रा सिस्टेमानो। आथा सिस्टेमबो बोदब्ला दबजोबो बेयावनो। नै ब सिगां थखथा दोजोबग्रोदों, ओमफ्राय बे थखथानि सायावसो थिंखौ दोदों। बेयाव मोनसे बानायबाय। गाहायाव नायदो माबायदि। दा गोदानसो बानायगासिनो दङ। बेबायदि बानायनांगौ आरोखि नै न'खौहाय। जोंनि होजोंहाय बे थिंजों न' लुयोला बे थखथानि सायावहाय बे थिंखौहाय दोबाय नै नायदो। दाबो हाजोमाखै न'आ। आंबो बिराद फसायदों बे थिंखौहाय न' लुनोहाय, ओंखायनो आं नोंथांमोननो एसे देखायबाय बे आंनि ब्लगनि गेजेरजोंहाय। नोंथांमोना हामजादोंना हामजायाखै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाबानो जाबाय। बेबायदि थिंखौबो जों मोनगोन ना मोनाथाय आं जेबो बुंनो हाया दै। दहाय आङो नोंथांमोननो बुंदोंमोन ना जोंनि बर' हारिनि स्टाटुसनि बागै एसे खोथा बुंगोन होननानै। दा ससियेल मिडियाआव गोबां दावराव जानायखौ आङो नुनो मोनगासिनो दङ, बैनि सायावनो आङो ससे बुंनो सानदों। जों बयबो मिथिगौ भटनाथ' इलेक्सनाथ' फैगोन बोसोरावसो जागोन, नाथाय दानिफ्रायनो इसिबां दावराव इसिबां दाङाबाजि ओरै दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बै दान्थे बिदान्थे खालामलायनाया जों बर' रायजो राजाफोरखौसो गोसोआव माने जोखोम बोराबनाय सोनानै होनाय जादों, आं नैबेखौ सानो आरो। मानोना भटआ फैगोन बोसोरावसो, दा नङा। दानिफ्रायनो ओरैबायदि बखिलायनाय, ओरैबायदि हेबलायनाय, ओरैबायदि दान्थेलायनाय बेखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बैफोरखौ जोङो नायोब्ला जोंनि बर' रायजो राजा गामियारिफ्रा दा गावजों गाव बोराबलायनाय, गामिजों गामिनि नायलायनो हायै, लोगो मोनलायलानो मोजेंलायनाय, हबे पार्टिनि बे पार्टिनि नैबेयो दा जाजेननो हमदोंसै आरो जोंनि गेजेरावहाय। बेखौ सोर खालामदों होनब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रानो खालामदों। बिनि दायनिगिरिया जोंनि दैदेनगिरिफ्रानो, माने जाम्बा जाम्बिखौ बिराद थगायो। दा थगायजेनहांलायबाय दा नै, जेब्ला देरहानानै थाङो अब्ला गैला। हारिनि मुं सुनाय, हारि बासायनाय, माबा बिटिसि बासायनायनो, बिटिआर बासायनायनो, नैबेफोरबायदि राव बुंनानै जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय ओरैबायदि जाम्बा बानायो, ओरैबायदि बुरबक बानायो। जायखियानो जाया मानो, बिपिएफआनो जाया मानो, इउपिपिएलआनो जाया मानो, मोननैबो पार्टिनिखौ आङो बुंदों। माने बेफोरबायदि नुयोब्ला दुखु मोनो। गुबुन एरियायाव फैनै गुबुन एरियानिखौहाय भट ना इलेक्सन ना मा जेबो फाथाखौनो मोना। ओमफ्राय जोंनिहा ओरैबायदि दावराव खालामनानै होयो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय, गावजों गाव नायलायनो हायै खालामना होयो, हाथाय बाजार मोजेंलायनाय खालामना होयो मोननै पार्टिनि गेजेराव। बेनिखायनो आङो ओरैबायदि सानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने जायजोंबो थायालानो जासैसो सानो आङो, ओरैबायदिसो आंनिया साननायानो। ओरैबो दाथाथों ओरैबो दाथाथों, गेजेरावनो थाबाय था, न'आवनो जिरायबाय था, बोजों मिथिं बोजों दावथें थाङालानो जायो, नैबेबायदिसो सानो आङो। मानोना बेयावहाय जों जाम्बा जाम्बिनि थाखाय जेबो प्रफिट गैया। जायफ्रानाखि दैदेनगिरिफोरजों गिदिर मानसिजों खाथि सोमोन्दो दं, नै बैसोरनिल' प्रफिट दं। जों जाम्बा जाम्बिया ओरैनो होख्रावबायनाय, ओरैनो मोसाबायनाय, नैबेल' जोङो जेबो मोना। मा मोनदों जोंलाय? जेबो मोना। दा बेफोरबायदिनो गोबाङै होख्रावबायग्रा मोसाबायग्रा मानसिफोर दं। बैफोर सुबुंफोरनि न'फोरखौ थांनानै नाय माबायदि गिजि गब्लं। बिसोर माबा मोनसे मोनदों नामा? न' गंसे मोनदों नामा? मोनाखै। नोंथांमोना न' न' हाबनानै नायफैदों, नोंथांमोना गामि गामि हाबनानै नायफैदों। जायफ्रानाखि पार्टिनि फ्लेग लानानै, पार्टिनि सिम्बलखौ लानानै बाद्ल' बाद्ल' पार्टियाव मिटिङाव मोसायो, बैफोरनि न'खौ थांनानै नाय माबायदि। बिसोर माबा मोनसे मोनदों नामा? मिटिङाव ओंखारफानायखाय, रेलियाव बेरायफानायखाय जेबो मोनाखै। बेनिखायनो आंनि बायदिब्ला गेजेर गेजेर मिथिं दावथिं गायैआनो मोजां, खालामियानो मोजां। सिरिथा जेबो मोनदेरखाया। जायफ्रानाखि दैदेनगिरिफोरजों, जायफ्रानाखि देवानिफोरजों खाथि सोमोन्दो थायो, नैबेफोरनिल' मुलाम्फा दङ, प्रफिट दङ होननानैहाय आं सानो आरो। बे खोथायाव रायजो राजाफ्रा मा सानो आं मिथिया, नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। आरो मोनसे जोंनि बर' हारिनि स्टाटुसनि खोथा बेवहाय ससियेल मिडियायावहाय बुंबाय थानायखौ आङो नुनो मोन्दों, खोनादों, नैबेखौ बुंनो आं। बर' हारिनि स्टाटुस गोबां गोजौआव फैबाय, नाथाय आं बुंनो सानो बै स्टाटुसखौ बर' हारिया बायनानैसो मोनदों, थाखाजोंसो बायदों, ओरैनो हारसिंनो फैयाखै, आं बेखौ सानो आरो। मानोना गोबां गिदिर गिदिर कनफारेन्स खालामनानैहाय बैफोरखौहाय गोबां मानसि गिदिर गिदिर बलिउड सावथुन मुलुगनि बैफोरबायदि मानसिखौ लिंहरनानै बिथांमोना प्रग्राम खालामदों, माबा ख' ना मानो बेफोरबायदि प्रग्राम खालामदों। दा बिदिजोंनो माने बर' हारिनि स्टाटासा गोजौआवसै होननानैहाय दा गोबां दावराव जागासिनो दङ ससियेल मिडियायावहाय। सोरखौबा सोरखौबा आङो बुंनाय खोनायो, सोरखौबा सोरखौबा ओरैनो पस्ट होनाय नुयो, नाथाय बै स्टाटासखौ बायनानैसो मोनदों, हारसिं फैयाखै, आं बेखौसो बुंनो सानो। मानोना बेयावहाय इसिबांनाखि थाखा खरस खालामस्लायस्लाय गामि गामि हाबनानै नायथिंनानै। बर' रायजो राजा गोरिब सुबुंफोरखौहाय डेभलप खालामब्लानो स्टेटासा हारसिंनो फैगौ नै ओरैसो आङो सानो। मानोना बेखौहाय दा जोङो थाखा गारनानैसो बायदों होननानैहाय बुंजायो। मानोना गोबां प्रग्राम खालामनायनि गेजेरजोंसो बे स्टेटासखौ मोन्दों नालाय, बेनिखायनो बे स्टेटासखौहाय बर' हारिया बायनानैसो लाबोदों होननानैहाय बेखौहाय जोङो बुंनो हायो। आरो बर' हारिनि स्टेटास जौगानायखौ होननानै बुङोब्ला माखौ बुङो? गासैबो जोंनि बर' सुबुंफोर गोरिब न'खरनिफ्राय डेभलप जाबोनाय, एसेब्लाबो नायथावथाव जाबोनाय, लामा सामा डेभलप जाबोनाय, बेनि उनावहाय हारसिंनो डेभलप जाखांनायनि उनावहाय बर'आ नाम मोनफैनाय, नैबेखौसो होननानै बुङो। नाथाय दानिया नङा, दानिया बायनानैसो मोन्दों होननानैहाय बेखौहाय जोङो बुंनो हायो। आरो मानोना बेखौ गोबां गिदिर गिदिर प्रग्राम खालामनायनि उनावसो मोन्दों नालाय, हारसिंथ' मोनाखै। आंनि साननायाबो जाजोबा जानो हागौ, आंथ' जाम्बा मानसि जाहैबाय, खोथाल'सो बुंनो हायो, जोंनि खोथाया जेबो रज'आ। गामि गामि हाबनानैहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा नायथिंनांगौ, बबेया डेभलप जादों, बबेया डेभलप जायाखै, बेफोरखौ गामियाव हाबनानै नायब्लासो नुयो। न' सिङाव जिरायनानैहाय फेसबुकफ्राव, इउटुबफ्राव, निउसफ्राव फथर फथर बुंब्ला जेबो जाया। गासिबो डेभलप जाजोब्बाय, स्टेटास गोजौआव फैबाय, बेफोरबायदि बुङोब्ला जेबो जाया। गामि गामि हाबनानै नाय, बिनि उनावसो बर'नि स्टेटासखौ नाय। आं ओरैसो सानो। आरो जेब्लानाखि जोंनि गामि गोथौनिफ्राय लानानै हाजो हायेन गासैखौबो लानानै जेब्लानाखि डेभलप जाबोजोब्बाय, अब्लानो जोंनि बर'आ स्टेटासखौ हारसिंनो मोनगोन। बेफोरबायदि गिदिर गिदिर प्रग्राम खुंनानै थाखा गारसोबायनानै जेबो लाब गैया बर'नि स्टेटास लाखिनानैहाय, आं ओरैसो सानो। नाथाय दा जोङो बुंजायो, बिटिआरनि थाखाखौ दा गोबां दैयावनो गारगासिनो दंसो होननानैहाय जोङो बुंनो हायो। बेयाव गारस्लायस्लाय गोरिब सुबुंफोरनो न'फोर बानायना हो, लामाफोरखौ डेभलप खालामना हो, ब्रिजफोरखौ बानायना हो, अब्लानो हारसिंनो स्टेटासा फैगोन। आं ओरैसो सानो। आं गोबाव खोथा बुंनो गोसो गैया। आंथ' इसिबां गोरों मानसिबो नङा, आं सासे गामि गोथौनि जाम्बा मानसि। थेवबो गाव गावनि साननायखौ बुंबाय। नाथाय माखासे रायजो राजाफ्रा माबायदि सानो, आं बेखौ मिथिया। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन। आङो भिडिअखौ बेयावनो फोजोब्बाय। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ बेसिम नायनायनि थाखाय। नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो। गुबुन भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। मबाइलाबो जाले नालाय, ओंखायनो भिडिअबो बानायबाय थानाय जाले आरो टाइमाबो गैया, आंनिया टाइमानो सर्ट जाना होयो। बेनिखायनो आं दा नै डिउटियाव थानायावनो बे भिडिअखौहाय बानायनाय जादों। गोजोनथोंसै बयनिसिमबो। जै बर' हारिनि। मैसूर में आज पहली बार बारिश। 2023आव दिनैसो गिबि खेब माइसुराव अखा हादों।